बेखौ बिथांमोना फोसावनानै होनांगौ खौरां बिजोङाव जे सावरायनाया बेखिनियावनो जोब्बाय गथिखे जों इयुनाव आरो सावरायबावनो हानाय नंला होननानै बिथांमोना जुदि अफिसियेलि बुङोबा जोंबो बे जिनिसखौ बजबनानै लागोन। এইবিলাক নিজৰ মাজত বকাবকি কৰা সমালোচনা প্ৰতি সমালোচনা কৰা এইবিলাক আপাতত সিজফায়াৰত ৰাখি পেলাই কাম কৰাৰ দৰকাৰ নিশ্চয়। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव जोंनि बिटिसिनि माखासे राजखान्थि हान्जानि मस्ट इम्पर्टेन्ट आपडेटखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ स्क्रिप्ट खालामालासिनो जोबजासिम नायलाङोब्ला मा आपडेट मा शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना थारैनो बुजि मोनगोन। फैबाय थानाय समाव जोंनि माखासे बिटिसिनि जाय लकेल पलिटिकेल्स पार्टी रिजनेल पलिटिकेल्स पार्टी मोननै हान्जाया मा जानो थांगासिनो दा फैबाय थानाय समाव जोङो गोबां खौसेनि बाथ्राखौ खोनाबाय थादों। नाथाय बे समाव नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायजोबोब्ला गासैबो बाथ्राखौ बुजि मोनगोन दे फैबाय थानाय समाव मा जानो थांगासिनो। BPF आरो UPPL नि मोननै हान्जानि गेजेराव गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनायनि सावरायनाया सोलिबाय थादों। बियो मोनथामसो राउन्ड सावरायनाय जाखांबाय। बे सावरायनाया जोबोद पजिटिभ जादों। मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफ्रा मोनसे पइन्टखौ माने एग्रि खालामलायदों जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि इयुनखौ नायनानै जोंनि बर' माहारिनि थामोनथा रैखाथि सिनायथि आरो जौगानायखौ नायनानै मोननैबो हान्जा BPF हान्जा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हान्जा आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय UPPL हान्जा मोननैबो हान्जाया गोरोबनानै जे बिसायख'थि गेलेनांगौ बे पइन्टआवहाय जोङो एग्रि जालायलायदों। एग्रि जालायलायनानै बे गोरोबलायनायनि मडेलिटिसफ्रा मा जागोन बेखौ इयुननि सावरायनायाव बेखौ थिग खालामलायनाय जागोन होननानै एग्रि खालामलायनाय जादोंमोन। दा जोङो खावलायदों UPPL हान्जानिफ्राय BPF नि दैदेनगिरिफ्रा जाहाथे जे मोननै हान्जाजों जों गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेलांनांगौ बे जिनिसखौ जाहाथे बिथांमोना सिरियासलि कनसिडार खालामो। आरो दा जों नुदों साननैसोआव बिथांमोननि माखासे सेकेन्ड लाइन लिडारशिपआ गोबां बाथ्रा बुंनाय बेफोर बाथ्रा बुंनाया सावरायफुनाय समाव बियो मोनसे बरायथाव बाथ्रा जायाखै बा बियो मोनसे गनायथाव बाथ्रा जायाखै। आङो BPF हान्जानि लिडारशिपखौ खावलायनो लुबैदों, दैदेनगिरिखौ खावलायनो लुबैदों बे सावरायनाया सोलिफुबाय थानाय समाव बिथाङा बेबायदि खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना जुदि बिदि बाथ्रा बुङोबा जोंनि हारिनि गाहाम इयुननि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि थाखाय जोंनि माहारिनि थामोनथा रैखाथि सिनायथिखौ जे जोङो गाबथालांनांगौ बेनि जे मोनसे सार्थ'आव जोङो मोननैबो हान्जाया गोसो गोरोबलायनानै जोङो मिलायलायनानै बिसायख'थि गेलेनांगौनि जे गिदिरथार जोंहा मोनसे थांखि दङ बे थांखिया माबोरै जाफुंगोन। ओंखायनो बिथांमोना जेब्ला मिडियायाव बाथ्रा बुंगोन बिथांमोना जाहाथे एसे हमथानानै बाथ्राफोरखौ बुङो, संजम जानानै बाथ्राखौ बुङो। आरो बिथांमोना जुदि सानदोंबा जे अफिसियेलि बिथांमोना बे सावरायनायखौ जुदि सानबायब्ला जे बिथांमोननि थाखाय माने गनायथाव नङा बेखौ बिथांमोना फोसावनानै होनांगौ खौरां बिजोङाव जे सावरायनाया बेखिनियावनो जोब्बाय गथिखे जों इयुनाव आरो सावरायबावनो हानाय नंला होननानै बिथांमोना जुदि अफिसियेलि बुङोबा जोंबो बे जिनिसखौ बजबनानै लागोन। उनाव रायजो राजाफ्रा बिजिरगोन बेखौ जे सोरनि थाखाय सावरायनाया दिनै डिरेल जानो गोनां जाखो। सावरायनाया मोननै हान्जानि गेजेराव जे गोसो गोरोबलायनायनि बाथ्रा दंमोन बे मानो गोरोबलायनो हादिया बा सोरनि सार्थ'नि थाखाय बे सावरायनायखौ गेजेरावनो फोजोबनाय जाखो बेफोर सोंलुआ दिनै रायजोनि गेजेराव सिखांगोन आरो रायजोआ फैगौ समफ्राव बिनि उसित मोनसे माने बिसारखौ खालामगोन माने थार मोनसे बिजिरनायखौ रायजो राजाया खालामगोन। मानो होनबा रायजो राजायानो जाहैबाय जोंनि मालिक, रायजो राजाफ्रासो जोंनि आसल बिगोमा गथिखे बिगोमायासो बिसार खालामगोन जे सोर हान्जानि गोरोन्थिनि थाखाय सोर दैदेनगिरिनि गोरोन्थिनि थाखाय दिनै एफा मोजां सावरायफुबाय थानाय मोनसे प्रसेसा मानो थाद'नो गोनां जाखो। হয়তো মানুহবিলাকে ভাবিব পাৰে বিভিন্ন ধৰণৰ কথা বাৰ্তাবিলাক বাহিৰত যিটো ওলাই আছে ওলাবই স্বাভাৱিক। আমি কাৰো মুখটো বন্ধ কৰিব নোৱাৰোঁ, কিন্তু আমাৰ দায়িত্ব আমি কৰি আছোঁ, পালন কৰি আছোঁ, আমি কাম কৰিম। কিন্তু মই আহ্বান জনাওঁ
যে দুয়োটা দলৰ যিসকল নেতা কৰ্মী আছে তেখেতসকলে আপাতত এইবিলাক নিজৰ মাজত বকাবকি কৰা, সমালোচনা প্ৰতি সমালোচনা কৰা, এইবিলাক আপাতত চিজফায়াৰত ৰাখি পেলাই কাম কৰাৰ দৰকাৰ নিশ্চয় আছে। আলোচনাৰ বাতাবৰণ আমি অলৰেডি তৈয়াৰ কৰিছোঁ আৰু এই আলোচনাৰ যিটো মাহৰ বাতাবৰণ তৈয়াৰ কৰা সেইটো যাতে মানে বিঘ্নিত ইয়াত মানে ঘটি যাব যাতে নোৱাৰে, ইয়াৰ কাৰণে দুয়োটা দলৰ নেতা কৰ্মীসকলে সংযমেৰে কথাবিলাক ক'ব লাগিব। নিজৰ নিজৰ দলীয় কাম কাজ কৰিবলৈ যাওঁতে নিজৰ নিজৰ দলীয় নীতি কাম কাজৰ ওপৰত ৰাইজক সচেতন কৰিবৰ কাৰণে কথা কওক, কিন্তু দুয়োটা দলৰ মাজত আকৌ মানে মিলিব নোৱাৰা ধৰণৰ, একেলগে কাম কৰিব নোৱাৰা ধৰণৰ পৰিস্থিতি কোনো পক্ষৰ পৰা যাতে পুনৰ সৃষ্টি নকৰে, কৰাটো যাতে নহয়, বা এই ধৰণৰ মানে আমি অলৰেডি গঠন কৰা মাহলটো যাতে নষ্ট কৰি যাতে দিয়া নহয়, তাৰ প্ৰতি আমি সজাগ হৈ চবেই মানি চলিব লাগিব। মই চবকে আহ্বান জনাইছোঁ দুয়োটা দলৰ নেতা কৰ্মীসকললৈ। আলোচনা সৌহাৰ্দ্যপূৰ্ণ এটা আলোচনা যিহেতু হৈ আছে, যোগাত্মক হৈ আছে, আৰু চবৰে সহায় সহযোগিতা পালে এই আলোচনাটো নিশ্চয় মানে সন্তোষজনকভাৱে মীমাংসাত আহিব বা একেলগে ইলেকশ্যনত অংশগ্ৰহণ কৰা যিটো নীতিৰে আগবাঢ়িছোঁ সেইটো সফল হ'ব বুলি মোৰ এটা দৃঢ়। नोंथांमोना बुजिखाबायानो जानांगौ बिसोर सानैनि रबिराम नार्जारी सार आरो राजु नार्जारी सारनि बिबुंथिखौ नोंथांमोना खोनानानै हमदांनो हाबाय जानांगौ। फैबाय थानाय समाव लकेल पार्टी जाय बिटिसिनि रिजनेल पार्टी BPF आरो UPPL नि गेजेराव मा जानो थांगासिनो, थारैनो बिसोर सानैनि बाथ्रायाव जोङो हमनो हायो। फैबाय थानाय समाव एलायन्स जानानै खौसेयाथ' रबिराम सारा बुंदों खौसे नङा एलायन्सआवसो थागोन, खौसेब्ला मोननै दोलोनि गेजेराव मोनसेया बायलांगोन मोनसे थागोन, बेफोरबायदि माने बाथ्राया जाहैदों आरो बेखायनो एलायन्सआव थागोन, एलायन्सआवनो गेलेगोन, एलायन्सआवनो सरकार दागोन। नाथाय बिनि गेजेराव दोलोनिनो दैदेनगिरि जाय माखासे दैदेनगिरिफोरा दिनैसिमबो बाथ्राफोरखौ हमनो हायाखै जानांगौ। दिनै रायजोफ्रा मा लुबैदों बेखौ माखासे दैदेनगिरिफ्रा मिथियाखै जानांगौ। UPPL नियानो जा BPF नियानो जा माने गावनि गोसो बायदि बाथ्राफोरखौ बुंदों। फैबाय थानाय समाव हारसिंनो गेलेगोन, हारसिंनो सोरखार दागोन, हाग्रामा सारखौनो चिफ बानायगोन, प्रमदखौनो चिफ बानायगोन, बेफोरबायदि माने गोबां माने बाथ्राफोरखौ जानला मानला बुंगासिनो। नाथाय रायजोफ्रादि मा लुबैदों बेखौ माने माखासे दैदेनगिरिफ्रा मोनथियाखै। बेखायनो बयबो खौसे जानांगौ आरो मोननैबो हान्जाया एलायन्सआव थायोब्लाबो एलायन्सआव थानानैनो इलेक्शनखौ गेलेनांगौ। फैबाय थानाय समाव बिटिसिखौ पावारफुल सोरखार खालामनायाव बयबो हेफाजाब होनांगौ। थ' लोगोफोरा आं नोंथांमोननो बेखौनो आपडेटखौ शेयार खालामबाय। नोंथांमोना मा सानखो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो।